जानो हाया बेखौ बुंलानाय राव होननानै बुंजायो। बहाय जेबो ओंथिबो गैया, बिदि घटनाबो जाफेरा। दा बे बुंनायाव जवाब होनांगौ, बिनि फिननाय होनांगौ होननानैबो आं साना। बेफोर मोनसे ओरैनो माने फाथ्ला एबा रेजें मोनसे पातल उपरंगा होननानै जेखौ बुङो आरो थुलुंगा मन्तब्य आरो सानफ्रोमबो मावबा 1000 मावबा 500 मावबा 200 जगदान इउपिपिएल दलाव जाबाय थानायखौ बयबो निश्चय नोंथांमोनहाबो नुदों। जिखिनि विभिन्न राजनैतिक दलाव थानानै खामानि मावनाय एबा समाजखौ सिबिनाय, दिनैनि इउपिपिएल राजनैतिक दलाव मानगेरेट प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिखिनि मोनसे परिबेस मोनदों आरो भबिष्यतखौ जिखौ नुदों, राजनैतिक जि भबिष्यत, बे गासै खोथाफोरखौ बे विभिन्न दल संगठननि व्यक्तिफ्रा साननो हायो। आरो बे साननायजों बुजिनायजों दिनैहाय लैहोर लैहोर आरो दिनैनो प्रथम एबा बहायल' नङा, सानफ्रोमबो मावबा 1000 मावबा 500 मावबा 200 जगदान इउपिपिएल दलाव जाबाय थानायखौ बयबो निश्चय नोंथांमोनहाबो नुदों। बिनि गुदियाव बेखौनो लुबैदों जे मोनसे सुस्थ' परिबेस, मोनसे राजनैतिक सुस्थता, जाय राजनैतिक सुस्थता फैयोब्ला ओनसोलनि जौगानाय, गोबां विभिन्न धरननि जातीय जेंनाफोर, रांखान्थि जेंनाफोर बा जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावफुंनायनि थाखाय सुबिदा जायो। बे गासै बाथ्राफोरखौ नोजोर होनानै दिनै रायजो राजा विभिन्न दलनि दैदेनगिरि मावथिफारियाफ्रा दिनैहाय जगदान जादों। बिटिसिनि पार्कखौ खुंगिरि बिथां मोलेर नोंथांखौ बुंदों जे माने बिपिएफनिफ्राय इउपिपिएलसिम डेपुटेसनावसो हरदों होननानै बे खोथा जानो हाया, बेखौ बुंलानाय राव होननानै बुंजायो। बहाय जेबो ओंथिबो गैया, बिदि घटनाबो जाफेरा। दा बे बुंनायाव जवाब होनांगौ, बिनि फिननाय होनांगौ होननानैबो आं साना। बेफोर मोनसे ओरैनो माने फाथ्ला एबा रेजें मोनसे पातल उपरंगा होननानै जेखौ बुङो आरो थुलुंगा मन्तब्य आरो बिदिजों समाजा उन्नति जाया आरो बहाय जेबो गोथौथि गैया। आरो बेबायदि परिबेसजोंनो बिदि बुंनाय, बिनि सिन्ताधारा, बिदि फाव फेसनानो बिपिएफ राजनैतिक दलखौ माने फोजोबस्रांनायनि मोनसे मुल खारन। दिनै बिपिएफआ जोबनो थांनायनि खारना जाहैबाय बेबायदि सिन्ताधारा, बेबायदि बुंनाय, बिदि फाव फेसनानो बिपिएफखौ फोजोबनायनि लामायाव लांगासिनो दं। फैबाय थानाय समफ्राव नैबे इउपिपिएल हानजाया एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार खुंगोन सानो नोंथाङा? दानि जि परिस्थिति, आंहा मोनसे बिश्वास दङ जे बिटिसिआव गभर्नमेन्ट दानो थाखाय जेसेबां मेजिक नाम्बार नांगौ, बे मेजिक नाम्बारखौ इउपिपिएलआ एबाराव मोनगोन। रायजो राजानिफ्राय मा खावलायनो थाखाय जे नोंथाङा इउपिपिएलनि सरकारखौ गोख्रों खालामनांगौ, खालामनांगौ? जेला मोनसे सरकारा एबा गभर्नमेन्टआ गोख्रों जानो हायो, होमब्ला गोबां रायजो राजानि थाखाय मोनसे स्पष्ट सिद्धान्त लानो हायो, गोख्रों डिसिसन लानो हायो। होमब्ला रायजो राजानि अभाब अभियोगआ पुरन जायो। आरो मोनसे जिनिसखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोननि गेजेरजों, जे राजनैतिक भाबै जोङो जुदि गावनानै थायोब्ला, बिभाजन जायोब्ला बेवहाय एसे अराजक जायो, बिशृंखल जायो, अशान्ति जायो। बेवहाय जौगानायनि बाथ्रा थानो हाया। गतिके आइएफआ रायजो राजा जेसेबां दङ, जोङो ज' जानि, खौसे जानाय, ज' जानाय, गोरोबलायनाया रावनिबो थाखाय बे खथि नङा। बयनिबो थाखाय बे मोजां, गोजोन, बयनिबो थाखाय बे मोनसे मंगल आरो मोजां। दिनैनि दिनाव इउपिपिएलआव रायजो राजाखौ मानो फैनांगौ होनना सानो? आं एसे सिगाङाव बुंबाय, मोनसे राजनैतिक सुस्थता, पलिटिकेल स्टेबिलिटिखौ जोंनो नांगौ। आरो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गेजेरजों बे मोनसे पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव फैनो थांगासिनो दं। दा बेखायनो जों बयबो जेला जगदान जागोन, ज' जागोन, खौसे जागोन आरो बे गोख्रोंसिन जागोन। पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव जेला गोख्रोंसिन जागोन, हेलानो जोंनि अभाब अभियोगखौ पुरन खालामनायाव गोरलै जागोन। होमबानो जोंनि गोबां सोलोंथाइ बिथिङाव, लामा बान्दो दंगनिफ्राय आरम्भ खालामनानै रांखान्थि बिथिङाव, देहा बिथिङाव जोङो लुबैनाय बायदि जौगासारनायखौ जों मोनगोन।